खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0आव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, नोंसोर मिथिनो लुबैयोना न'नि ओंखाम संग्रा न'आव बैफोर खामानिफोरखौ मानो मावनो नाङा, जाय खामानिखौ मावोब्ला बिमा लक्ष्मीया रागा जोंखांनायखौ फोरमायो। सास्त्रनि बायदिब्ला जों इसिंनि बै मोननै मुवाखौ माब्लाबाबो उल्था खालामना दोननो नाङानो। जेब्ला जों बेबायदि खालामफ्लाङो, अब्ला बिमा लक्ष्मीया जोबोर दुखु मोनखाङो आरो जायनि थाखाय न'खराव बिना बोजा दावराव दावसि सोमजिखांनायखौ नुनो मोननाय जायो। जेब्ला सासे हौवा आरो हिन्जावा जुलिनि बेन्दोंआव खाजागोन, अब्ला हौवानि जायखि जायखि कर्मआनो जाया मानो, बे कर्मआ न'खरनि बिसि फिसानि बेलायाव मोजां कर्मब्ला मोजां फिथाइखौ मोनफुंगोन आरो गाज्रि कर्मब्ला गाज्रि आरो मोनामफुंनाय बारहावाखौब्लाबो सहायनो गोनां जागोन। थिग बेबादिनो सासे आइजोआबो गियान आखल थासेयावबो न'खरनि हाबा हुखाखौ स्रां स्रां समायनायै मावनो रोङैनि थाखाय फिसाया मावनो लानाय जायखि जायखि खामानियानो जाया मानो, फिसायानो जा एबा गिदिरानो जाया, बैफोर खामानिफ्रा गाज्रि महर लालांनो हमो होननानै सास्त्रआव बुंनाय जायो। बेनिखायनो जों आइजो माहारिया जेब्लायबो गावनि न'खरखौ गोबाय गिजिब्लाबो सिखोन साखोनै दोननाया गोनांथार। जेब्ला सासे आइजोआ फिसायनि मोजांखौ हास्थायना इसोरनि मुङै फुजा बावगोन, बोर बिगोन आरो जेब्लाबो न'खर सान्तिनि थाखाय इसोरनि सिगाङाव गाबख'गोन, अब्ला बे मोजां बारहावाया फिसायनावबो नाङोनो आरोना सनाफोर, जायनि जाहोनाव बिसोरनि संसार जानायाव सुख सान्तिखौ मोनफुंनो हायो होनना बुंनाय जायो। सास्त्रआव आइजो माहारिखौ बिमा लक्ष्मीजों रुजुनाय जादों। नाथाय खायसे आइजोफोरनि मोजां आखल आखुखौ नागारना गाज्रि आखल आखु दिन्थिनायनि थाखाय बिमा लक्ष्मीया रागा जोंखांना न'निफ्राय ओंखारलाङो होननाबो बुंनाय जादों। आरो जेब्ला बिमा लक्ष्मीया न'निफ्राय थांगोन, अब्ला लोगो लोगो बिमा अलक्ष्मीया बैफोरबादि न'खराव जायगा लाफैयो होनना मोनथिनाय जायो। जेब्ला अलक्ष्मीया न'खराव फैयो, अब्ला असान्ति आरो बेमार खामारा साग्लोबसारो। बेखायनो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना मोनथिनो हागोन दि ओंखाम संग्रा न'आव माबादि खामानिखौ मावोब्ला बेबायदि जेंनाजों जुजिनो गोनां जागोन आरो जों माबादि खामानिखौ जेब्लाबो मावलाबायनो नाङा। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर भिडिअखौ दिनैसो नुसनफ्लांदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांनि रिलेटिभ्सफोराबो बे बाथ्राखौ मोनथिनो हायो। आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, जाहाथे आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो, अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। सेथियाव, न'खरनि आइजोआ मोनाबिलि समाव गावनि खानायखौ हगारस्रानानै न'आव ओजोंनिफ्राय ओजों थाबायलाबायनो नाङानो आरोना। गोबां न'खरनि आइजोफोरा मोनाबिलि समाव गावनि खानायखौ हगारस्रानानै मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगाथिं थांलाय फैलाय खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय सास्त्रनि बायदियैब्ला बेखौ गाज्रि होनना बुंनाय जायो आरोना। जेब्ला मोनाबिलि समाव बिना बोजा सानफ्रोमबो गावनि खानायखौ हगारस्रानानै खानजं खानगोन, अब्ला न'खराव असान्ति सोमजिखाङो आरो बिमा लक्ष्मीया न'खौ एंगारना थाङो होनना सास्त्रआव बुंनाय जायो। नैथियाव, न'खरनि आइजोआ माब्लाबाबो न'नि दरखं मोखांखौ होथेना जनानै थानो एबा उन्दुनानै थानो, थामहिनबा ओंखाम जानो हामानो आरोना। बेखौ सास्त्रआव गाज्रि होननानै बुंनाय जादों। थामथियाव, न'खरनि आइजोआ फुङाव गोबां समहालागै उन्दुनाय। जेब्ला न'खरनि आइजोआ सान ओंखारनायनि उनावबो उन्दुबाय थायो, अब्ला न'खराव फैनाय धोननि बृद्धियाबो खमायलाङो आरो न'खराव असान्तिया साग्लोबसारो। जों जेब्लायबो फुङावनो सिखारना आफा इसोरनि मुङै बाथि लगायना आशिर्बाद लानाया मोजां। ब्रैथियाव, मोनायाव सानफ्रोमबो जानाय खालायखौ आलाय सिलाय लाखिनो नाङा। हायोब्ला बेखौ सुस्रांना दोनखानाया मोजां, नाथाय हास्लाबाबा बेखौ खनायाव जाबना दोननांगौ। नाथायबा बैयाव गंसे बैयाव गंसे खालामना लाखिनो नाङा आरोना। बाथियाव, सास्त्रआव बुंनाय जायोदि आइजोफोरनि आखल आखुआ जेरैबो जेब्लायबो गुरै, नरम, माहि, अनफावरि आखुनि जानाया मोजां होनना सास्त्रआव बुंथिनाय जायो। जायनि न'खराव जेब्लायबो हौवा आरो हिन्जावा सानफ्रोमबो असान्ति आरो दावराव दावसि जाबाय थायो, बेबायदि न'खराव बिमा लक्ष्मीनि बिब' अलक्ष्मीयासो जायगा लाफैयो होननानै सास्त्रआव बुंनाय जायो। दथियाव, माब्लाबाफोर जोंनि न'खराव सोरबा सादु एबा बिबायारिफ्रा फैयोब्ला बिसोरखौ गाज्रि बेब'हार खालामनो नाङा आरो जेबो दान हरालासै हगार हरनो नाङा। जेब्ला बेबायदि खालामगोन, अब्ला बेबायदि जाथायाव बिमा लक्ष्मीया जोबोर गाज्रि मोनोनो आरोना। गरुड़ पुराणनि बायदिब्ला फुंनि समाव नंखाय खोथाखौ लानानै जेब्ला गावनि बिसिनि सायाव दावराव दावसि खालामो आरो गोसोआव दुखु होयोब्ला बिमा लक्ष्मीया दुखु मोनखाङो। खालि बेल' नङा, जाय सुबुङा सोरखौबा सानफ्रोमबो गाज्रि बाथ्राजों। सानफ्रोमबो लाजिफोनांबाय थागोन, अब्ला बेबो नोंथांनि जौगासारनायाव हेंथा सोमजिखाङो होनना मोन्थि मोननाय जायो। सास्त्रआव बुंनाय दं, सोरबा माब्लाबा नोंथांनि नखराव फुङाव सिखारनाय लोगो लोगो न'आव जेबो खामानि मावैनि सिगाङावनो फैसा दाहार एबा मायबा मुवा बिनो थाखाय फैयो, अब्ला सिथ्ला बासियाव मुवा लांथ'नो फैनाय सुबुंनो माब्लाबाबो न'नि खामानि मावस्राङैनि सिगां जेबो मुवा बेसादखौ हरनो नाङानो, नङाब्ला नखराव माब्लाबा बेबायदि खालामफ्लाङो अब्ला बिमा लक्ष्मीया बै मुवा बिफैनाय सुबुंजों थांफायोनो। बेजों लोगोसे जों माब्लाबा फुङाव सोरबा सुबुंजों मोखां बासियावनो दावराव दावसि आरो नांज्लाय खमज्लाय खालामो, अब्ला जोंनि गासै दिना गाज्रियै एबा बेखारै थांनो नागिरो। बेखायनो जों माब्लाबाबो फुङावनो सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय दावराव दावसि खालामोब्ला जों जोंनि मोजां मावनो गोनां खामानिखौबो गाज्रिसो खालामना लानाय जायो। बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि खायसे खोथा बाथ्राखौ लाना फुङावनो नांज्लाय खमज्लाय खालामनो नाङा आरो बेबायदि जाथायनिफ्राय जेब्लाबो गोजानाव थायोब्लानो जाबाय। सास्त्रनि बायदिब्ला जों फुङाव सिखारनाय लोगो लोगो माब्लाबाबो नंखाय खोथा बाथ्रा बुंनो नाङा। नखरनि गथ' गथायनि सिगाङावबो जों माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुंनो नाङा आरो जों जोंनि गथ' गथायनो जेब्लायबो मोजां बाथ्रा खोथासो फोरोंनांगौ। खायसे नखरनि आइजोफोरनि थाखाय फुजा पात खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा। जेब्ला सान ओंखारनायनि गोबाव समहालागै नखरनि आइजोफ्रा उन्दुबाय थायो, अब्ला जोंनि नखरफोराव गाज्रि बारहावाया हारसिंनो साग्लोबसारो होनना मोन्थि मोननाय जायो। लोगोफोर, सास्त्रआव बेखौबो फोरमायथिनाय जायोदि जेब्ला फुङाव सिखारनायनि उनाव फुं समनिफ्रायनो बायदिसिना निसा बेसादखौ गावनि देहायाव सोना लानायाबो गाज्रि। जों माब्लाबाबो बैफोर बेसादफोरखौ फुंनि समनिफ्रायनो बाहायनो नाङा। बेबायदिनो नखरनि गासै आइजोफोरानो हायोब्ला न'नि खामानिफोरखौ ब्रह्म मुहुरतनि समावनो मावनांगौनो आरोना। ब्रह्म मुहुरत बबे समखौ बुंनाय जायो होनोब्ला फुंनि 3 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 5 रिंगा 30 मिनिटसिम सास्त्रआव ब्रह्म मुहुरत होनना बुंथिनाय जादों। बेखौ आं सिगांनि भिडिअफोरावबो फोरमायथिबोनाय जादों। जाय सुबुङा सानफ्रोमबो फुङाव दुगै लोबै बिमा थुलुंसिनो दै होबाय थागोन, अब्ला बेबायदि सुबुंनि जिउआ हारसिंनो सुख सान्थियै बारलाङो आरो बेबायदि सुबुंजों बिमा लक्ष्मीया जेब्लायबो थाफाबाय थायो होनना बुंनाय जायो। नोंथाङा फुंनि समाव जेब्ला सान राजानि मुङै दै बावगोन आरो बेखौ खुलुमहरगोन, अब्ला नोंथाङा जिउआव गोबां मान सनमान बारायहोनो हागोन आरो नोंथांनि सावस्रिया गोग्गो थानायजों लोगोसे अरायबो सुख सान्थिखौ मोनफुंनो हागोन। जाय सुबुङा सानफ्रोमबो सान राजानो दैखौ बावबाय थागोन, अब्ला बै सुबुंफोरनि भाग्यआ हारसिङैनो गेवगोन। लोगोफोर, बेबादिनो जोंनि जिउआव मावनाय मोनफ्रोम खामानिफोरा जोंनि जिउ सोलेरजों गोथौ सोमोन्दो थायो। आनान गसाइया जों गासै सुबुं माहारिनो जिउ दान होदों, जोंखौ जाहोदों लोंहोदों, नाथाय जोंनि गासैनिबो जिउआव समान रोखोमै सुख सान्थिखौ होनाय जायाखै। बेखौ जों सुबुंफोरासो गावनि गोरबोनि बबेबा खनायाव धार्मिक सान्थौखौ जायगा होनानै मोजां आखल आखुखौ जेब्लायबो सिगांथिं लाबोना इसोरखौ गोरबोजों सिबिनायजों लोगोसे बयखौबो बयजोंबो अनलायना गोरोबना थानो हानायानो जोंनि सुबुंनि बयनिख्रुइ देरसिन खामानि होनना सास्त्रआव बुंनाय जादों। जों जेब्लायबो मोजां नियम खान्थिजों आवगायलाङोब्ला रावनिबो गाज्रि फाव फान्दायनाया नोंथांखौ जेबो खालामनो हाया। बेखायनो सास्त्र बायदियै माब्लाबाबो फुङावनो बैफोर खामानिफोरखौ मावनो नाङा, नङाब्ला जोंनि जिउआव गाज्रि साया साग्लोबफैनो नागिरो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा, गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ फोरमायथिनाय जादों। बेखायनो नोंथांमोना नेगेटिभ कमेन्ट दा खालाम। बेजों लोगोसे नोंथांमोना बबे जायगानिफ्राय बे भिडिअखौ नायनाय जादों, कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय सनाफोर। जेब्ला नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामो, अब्ला गोसोखौ मोजां मोनखाङो। आरो जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय।